हेलो फ्रेंड्स, बराबाय नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट यूट्यूब चेनेलावहाय दा जोंहा BTC नि साख्रि ग्रेड 4 नङा होमबा लोगोफोर 193 था पोस्ट दङ। बियो दा अरेल टेस्ट बा एबा इन्टारभिउआवहाय जोंहा जागासिनो दं नङा होमबा लोगोफोर। बयबो मिन्थिखाबायानो 21 तारिख नभेम्बरनिफ्राय जादों, जोंहा 28 तारिख नभेम्बरसिम जागोन नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव लाइव प्रुफ भिडिअ दिन्थिलांगोन। नोंथांमोना चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ अनलायनानै बयबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा बर'जों गोदान इम्परटेन्ट आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। दा जोंहा BTC आवहाय ग्रेड 4 नि साख्रि दङ नङा होमबा लोगोफोर। बेनि भाइभा अरेल टेस्टआहाय सोलिगासिनो दं। दा माबायदि कुइसन सोंदों, माबायदि टाइप लादों, दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिगोन नङा होमबा लोगोफोर। दा इन्टारभिउआवहाय मा रोखोम लादों होनोब्ला जोंहा सोंनाया बिराद गोरा सोंदों जाहैबाय। जोंहा BTC निनो सोंदों जाहैबाय जोंहा कुइसनफ्रा, जेनेबा जोंहा जेनेरेल नलेज, जेनेरेल एवारनेस बेफोरबायदि जेनेबा जिकेफोरखौहाय सोंदों आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय लेटेस्ट आपडेट्सफोरखौहाय सोंदों आरोखि BTC एरियानि। दा नोंथांमोनहा थांबानो मिन्थिखागोन, इन्टारभिउआव सहैबानो, इन्टारभिउ होबानो नोंथांमोना मा रोखोम सोङो मिन्थिगोन आरोखि नङा होमबा लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर, बिदिब्ला आं भिडिअखौ ससे क्लिप खालामना होनोसै।